गुरु मांको खाय खाय पूरा चर्बी भरी गई बेलेग जाति मानसिफोरखौहाय गोसोथोबा मा जायो होननानैहाय नोंसोर मिथिखानानैबो मानो गोसोथोयो सिख्लाफोरा जेनेबा बर' सेंग्राफोरखौनो मोनला नामा? गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर बे समाव आं बांद्राय गोबाव खालामलियासैनो सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेना होलांदेनोसै। नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन भिडिअखौ दायो मानि थाखाय लाबोदों आंनि बे मोनसे भिडिअखौ। थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय आं सिदानो डिसक्लेमारखौ लागायदेना होलांदिनि नोंथांमोनाल' नायलांदो। थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना जानो हागौ बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेलखौ नायनानै मोनथिखाबाय बेजोंनो आरो इन्ट्र'आव होनाय ससे भिडिअखौ नायनानै अलरेडि नोंथांमोना हमदांनो हाखाबाय जानो हागौ आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा कन्टेन्ट लानानै फैदों बा मा भिडिअखौहाय लाबोदों आरोना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर जोंनि बर' लाइमोन सिख्लाफोरा आसामनि बाहेरावहाय थाहैनानै ओरैबायदि मोनसे मा होनो जोंनि गुबुन हारिनि गुबुन जातिनि मानसिखौहाय बेफोरबायदि मोजां मोननानै दिनै माबायदि इनाय अनागारि खालामजादों नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय थायो आरोना लोगोफोर। थ' जियानो जा गिबियावनो आं नैबे सासे सिस्टारा दे बिथांमोननि बागै मा रावखौ लानानै दिनै बे बाथ्राखौहाय फोरमायदों थ' बेखौ आं गिबियावनो नोंथांमोननि सेरावहाय दिन्थिलांना होग्रोनि बेनि उनाव फंसेल' बाथ्राखौ आं नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामगोन आरोना लोगोफोर। थ' जियानो जा बिथां सिस्टारनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ खोनासंलां आरोना लोगोफोर। सासे बर' सिख्ला ओमफ्राय सासे बेलेग जातिनि सेंग्रा नुदों आरो जों माने कापल्समोन ओमफ्राय मा जालायदो सानैनि गेजेराव मिथिया सिख्लाखौ मार बुबाय आरोना सेंग्रायाहाय। जोंथ' आरो मालायफोरनि गेजेरावथ' जोंथ' हमथाहैनो हायाना बर' सिख्ला जोंनि जातिनिबाबो मानसिबाबो माने मिथिखायो बेलेग जातिफोर गोसोथोबा मा जायो होननानैहायो। ओमफ्राय माने आं बुंनो सानो आरोना माने गोजान जायगायाव थाफैनाय दङ जोंनि बर' जाति मानसिफोरानो सिख्लाफोराबो नोंसोर मिथिखायो बेलेग जाति मानसिफोरखौहाय गोसोथोबा मा जायो होननानैहाय नोंसोर मिथिखानानैबो मानो गोसोथोयो सिख्लाफोरा जेनेबा बर' सेंग्राफोरखौनो मोनला नामा? एथ' ओरैनो गोसोथोलायनाय टाइमावल' मोजां गोसोथोयो ओमफ्राय उनावहायो हाबा जाखांबा माबायदि खालामो मिथिखायो दा। जोंनि बर' सेंग्राफ्राल'सो बेलेग जातिफोरखौहाय हाबा लाबोनानैहायो मोजाङै संसार जाहोयो बाट बेलेग जाति मानसिफोरा जोंनि बर' जातिफोरखौहाय लांनानै मोजां संसार जाहोआ मालाबाबो। माने लोगोफोरखौलाय लानो हायो माने लोगोफोर जानो हायो आरो माने लोगोफोर जानाया जेबो नङा बेलेग जातिफोरजोंबाबो रिलेसनशिपआव थानाङा। माने फरायनो फैदोंबा मोजाङैनो फराय जब मावनो फैदोंबा मोजाङैनो जब मावनानै थानांगौ जेनेबा मानो बेलेग जाति गोसोलायनायनि दरकार बेलाय। सिख्लाफोर एसे कन्ट्रलाव थानो सोलों कन्ट्रलाव बेलेग सेंग्राफोरखौ गोसोथोलायनाङा। बर' सेंग्राफोरानो मेरला मोजां सेंग्राफोर दङ नङा होमबा ना? सेंग्राफोर सिंगेलै थानायानो साबसिन जेरै बर' सेंग्राफोरखौबो मोनाखैबा हारसिंनो सिंगेल थानायानो साबसिन ना मा होनो सेंग्राफोर? बुजानाया आंथ' बोरैलाबा बुजानायखौबो बोरैबा मोजांसो मोनदां मिथिखायो बेलेग जातिफोरजों गोसोथोबा मा जायो होनना। ओंखायनो एसे माने गोसोथोनानै दासो बुजिदों खोमा। आरो गोजानाव थानाय सिख्लाफोरखौ बुंबावदों आं मोजाङै थानो सोलों एसेबाबो बेलेग जातिफोरखौ लानानै लाब गैया। बेनो लोगोफोर भिडिअ निसय नोंथांमोना जोबजासिम जुदि भिडिअखौ नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय बिथां सिस्टारा हाजि नोंथांमोननि सेराव मा राव लानानै ओरैबायदि मोनसे बाथ्राखौहाय बिथोन फोरमायलांखो आरोना लोगोफोर। नंगौ थारैनो बिथां सिस्टार बुंनाय बाथ्राया सैथो। जोंनि बर' लाइमोन सेंग्राफ्रा जा गुबुननि हारिनि सिख्लाखौ जुदि हाबा खालामनानै लाबोयोब्ला जोबजासिम थैस' थांस' बिथांमोनखौ जानो गैयाब्लाबो गाव जा मोनजादों गाव जा जादों बेखौनो रुजु रुमु रायजो जालायनो सानो। नाथाय गुबुन माहारिनि जितु हौवाफोरा बा जातिफोरा जोंनि बर' सिख्लाफोरखौ जे बेफोरबायदि हाबा खालामनानै जोंनि बर' हिन्जावफोरखौ बेफोरबायदि हाबा खालामनानै बेसेदि इनाय अनागारि खालामो नोंथांमोना अलरेडि मोनथिखायो। थेवबो बेफोरबायदि खालामसेयावबो मानो थाखाय जोंनि बर' लाइमोन सिख्लाफ्रादि जोंनि बर' हिन्जावफ्रा मानो गुबुन हारिनि गुबुन जातिनि मानसिफोरखौ माने मोजां मोनो आरोना लोगोफोर। माने थाखा फैसा धोन दौलदा
दानि जुगावहाय जेनिबो आंखाल गैया गाव मावनानै दांनानै जानो रोंब्लानो गाव आखाइ आथिं सिमावनो रोंब्लानो गासैबो माने मोनजोबो होननानै मोनथिखायो नोंथांमोना अलरेडि लोगोफोरना आथिखालनि जुगाव रावबो सासे मानसियाहाय निखावरि होननानै नुनो मोनलिया आरोना लोगोफोर गाव मावनानै दांनानै जानो हानाय गोहोआ बयहाबो जाबाय मावोब्लानो दाङोब्लानो थाखा फैसानि अभाब गैया आथिखालनि जुगाव थेवब्लाबो नोंथांमोना मानो थाखाय लब जानानै गुबुन हारिनि गुबुन जातिनि मानसिफोरखौ थाखा फैसा गारि न' बां नुनानै लब जायो आरोना लोगोफोर बुंनोनो हाला आरो ओरैबायदि माने इयुनाव गथ' सासे सानै जाखांनायनि उनावसो जेब्ला गावसोर इनाय अनागारि खालामो अब्लासो बिथांमोना माहा भुगिनो गोनां बाध्य जायो आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर बे समाव जाबायदि बाथ्राखौ बुंनांगौ जाबायदि नोंथांमोननि सेरावहाय खोनासंहोनांगौमोन बिथां सिस्टारानो अरलि खोनासंहोलांखाबाय माबायदि रावखौ बुंनांगौमोन बिथाङानो ओरैबायदि गुवारै नोंथांमोननि सेरावहाय फोरमायथिनानै होलांखाबाय बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बुंनानै भिडिअखौ फोलावनो सानाखै बे भिडिअखौ लाबोनायावहाय आं नोंथांमोननि सेराव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला बयनियावबो आंनि निमाहा बिबाय बेजोंनो लोगोसे नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानैहाय आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय